Mansini, oma bedor. Hadin atau? Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय जोङो न'निफ्राय ओंखारबोबाय आरो ओमफ्राय नै मैयानि दख'ना गोदाना आङो बेखौ गाननानै रिल्स बानायगोन होननानै बुंदोंमोन ना ओमफ्राय दा जोंहानि दुब्लियावहाय बानायनो सानदोंमोन जोंहानि दुब्लिथिंजाय ओरैबादि मानसि थायो एकदम खामानिफोरानो दुब्लियाव मावहैजोबो आरोना ओमफ्राय दा एसेबां मानसि थानायाव आं एसे उसुबिदा मोनो आरो बेलेग जायगायावबा बेलेग जेबो नङा ओमफ्राय बे लकेलनिफोरखौबा एसे बोरैबा मोनो आरोना जेबो बुङाबाबो गावनि गोसोआ बोरैबा मोनो आरो ओमफ्राय दा न'निफ्राय ओंखारबोनानै जोङो आं न'आव फैखाबाय मुथुलानाव फैखाबाय फैनायालाय ओमफ्राय दा बे जायगाया जों गोदो गोदाय फार्स्ट कभार भिडिअ बानायजेनबा बेयाव बानायफैबाय थायोमोन आरो बेयाव बिदिनो जों गेजेर गेजेर सम मोनबानो मालाबा ओरैनो बेरायनोबो फैयो ओमफ्राय रिल्सफोरबो लालाङो ओमफ्राय फैया एसे गोबाव जाबायमोन नालाय ओमफ्राय जों बेयाव बेरायनो फैदों आरोना दिनै ओमफ्राय बेरायथ'नो एसे रिल्सबो लानोसै दख'ना गोदानजों फट'बो लानोसै ओमफ्राय मोनसे ब्लगबो बानायलांसै दाखालिफोर बिदिनो फिसा फिसा बानायनायबो दंखायो नालाय आहा ब्लग बेफोरखौबो होलानोसै होला होला लगाय लगाय मोनसे ब्लग बानायनोसै आरो ओमफ्राय जायफ्रा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय दा बे दख'नाया बेसेबां लानाय आं मैया खोन्थानो बावगारदों दख'नायालाय माबा आरो 2000 बिदोंमोन बिनियालाय ओमफ्राय आं 1800 लाबाय आरोना ब्लाउस गैया ब्लाउसआ नै आंनिसो ओमफ्राय दख'नाया बिदि आरो 1800नि सिम्पोल गाननोलाय मोजांखौनो मोनदों नै लिल्ला आङो गलाबसो लानो गोसो जादोंमोन नाथायबा गलाबा गैलानो सोरबा लांबायनो आं मालाबा मालाबा बिदिनो प्रग्रामफ्राव मोसानाय जायो नालाय ओमफ्राय गलाब मोदाननाय गाननानै मालाबा मोसानांगौ होननानै है थाम्फै गलाब लादोंमोन आरोना ओमफ्राय गलाबा सोरबा लांबाय आरो मोनस'वासै ओमफ्राय निलाखौ लानांबाय गलाबा मोनबा एकदम मोदानलायनाय जागौमोन आरो आं गोसोमोन गोसोआलाय नाथायबा मोनासै माथो खालामनो आरो ओमफ्राय दा मानामुनि खाना लायबाय नै मैयानिया दुब्लिनिया बारा बुरजा खाना लाबोआसै दंबावो दंनायालाय अमा मेजेमजों होथारनोसै अमा मेजेमजों होथारसै आरोना बरियानो आयो टेस्टि मानामुनि गोरलैजों गोरलै गोरलैथारसो मानामुनिया ओमफ्राय एसे गावलाब गावलाब नालाय ओमफ्राय गोरा बादि नुदों आरो थुनथुन मुनथुन खानानै रोदा गोजा बासिनांसिगोन सान्दुंआ ब्रां ब्रांथार माथो मासे दाउ गाबदोंब्रा नै लाफा बेखौलाय बासिनांगोनदां आयो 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 मा दासो फार्स्ट खाजेननायनिसो नामा बिलाय सेकेन्ड न' खननै खनथाम जालांबाय खावसे फार्स्टनि बायदिस्रा गोदोर गोदोर नै मथंगा खननै जाबाय खावसे खनथाम जाबाय खावसे आथगन फिसाजोंनो समान जागोन बोरै बाबा मानामुनि अमा बेदर बाय बाय हरदो दे थांसिगोन ना जोङो दे बाय बाय बुङा थांगोनमोनलाय बाय हामजा बुरजा बांनो हालायलायबाय बाय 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 थांसै आरो Atau साननैसो उनाव थांगासिनो ओमफ्राय दे रावबो थाग्राना बेखायनो आगानफोरबो दसे थानानै मोनबालाय थांसाब जायो जेरावबो मालाबा बेयावबो जायो माथो dong
सेर सेराव लाखिबो लोङो सान्दुं जोबोद आरो हारियारे हारियारे जाकिर बागाने इनिमोन ना हारियारे हारियारे जाकिर बागाने कोमलनिखौ पाटखौला रोंस्रायाना Bahari amor, bagani amor, la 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 la, la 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 la, na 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 na, oh na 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 na. Terkenal tu ya, macam. Itu pakai nunga. Itu sih dong pasal tadi. Itu apa kan wah? Wow, so beautiful, so beautiful. Wow, so beautiful. Wow, Raklen, Raklen, so beautiful. Sudah, mogang mogang, cikgu kena makan mogang mogang. दै नांगौ पास ना Ayo, masih barloy udah. जोङो 1 लाखनि प्रेक्टिस खालामनो नागिरदों आरो ना डान्स प्रेक्टिस 1 लाखनि आयो एसेबां बुरजा फैसा होनानै जोंखौ मोसानो लिंहरदों 1 लाखनि मालाबाबो जोङो बिदि प्रेक्टिस खालामफेराखैमोन एसेबां दामनि ओमफ्राय जोङो एबाराव मा होनगोन बुंदो 1 लाखनि आरो प्रेक्टिसा ओमफ्राय जोङो बेखौनो एसे भिडिअ लालांनो नागिरदों गय जागोनसै ओमफ्राय गयखौ जाबा मोनामसिना जानांगौ फैयानो दैयाव फुगारनांगौ Sekali Ori suka Hang na ya Za Sukan baik Salah deh kan utara sile Suka ada deh Berkasih lah Hah Kasihan Oh terus kan nama Desang Dalam pakai geda no Dalam pakai